हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गोजोनैनो दङ। दिनैनि बे फुंबिलि समाव आं नोंथांमोननि गेजेराव आं दिनैनि बयनिख्रुइ देरसिन ट्रेन्डिं आपडेट बेखौ लाना फैदों। दिनै 31 अक्ट'बर गुजरातनि मर्बि ओनसोलाव मोनसे गेदेर हादसा जादों। मोनसे हेंगिं ब्रिज दं। बे हेंगिं ब्रिजआ बायनानै गोबां सुबुङा जिउ गोमादों। दासिमाव जिउ गोमानायनि अनजिमाया जाहैबाय 122 सुबुङा अलरेडि थैबाय होननानै नै डेड बडिखौ मोननाय जाबाय आरो बेनिफ्राय गासै गोबां सुबुंफ्रानो मेडिकेलाव दंहैयो। डेड बडिखौ मोनबावगोन होननानै आसा खालामदों। बे हेंगिं ब्रिजनि बायनायनि जाहोनखौ दासिम मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। दा अब्ला बे ब्रिज बायनानै जे गोबां मानसि थैबाय, बे थैनायनि जिम्मेदारिखौ सोर लागोन? बे मोनसे गिदिर सोंलु। अब्लाबो जों बाहाय मोनसे मैया जाथाय जानायनि सानसे सिगांनि मोनसे वाट्सएप भिडिअ भाइरेल जादों। बे वाट्सएप भिडिअ भाइरेलानो जाहैबाय माने बे ब्रिजआव बे सानसे सिगांनि बाथ्रा। बेयाव सानसे सिगांनि बाथ्रा ब्रिज बायनायाव गोबां मानसिफ्रानो बाहाय गाखोदोंमोन आरो गाखोनानै बाहाय सानै साथाम सुबुंफोरखौ बे हेंगिं ब्रिजनि बे रड जायनाखि रड आलायनाय, बे रड आलायनायखौ गोबां जोलि खालामनाय सावगारिबो नुनो मोन्दों भिडिअनि गेजेरजों। आरो बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो जुला खालामनाय, माने सोमावनानै बयबो माने एन्जय खालामनायखौ नुनो मोन्दों। दा जानो हागौ दिनखालि जेब्ला बायदोंमोन बे दिनखालिबो बेबायदिनो गोबां सुबुंफ्रानो बेबायदि एन्जय खालामदोंमोन जानो हागौमोन। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय माने बे हेंगिं ब्रिजआव 100निफ्राय 150सिमनिल' मोनसे एलाउ दंमोन, पारमिसन दंमोन। नाथाय दिनखालि गोबां बे दिवालीनि समाव गोबां सुबुंफोरनो एलाउ होनाय जादोंमोन। दा बेबो मोनसे गिदिर जेंना जानो हागौ, बायनायनि खारन जानो हागौ। दा बेनो जाहैबाय मैयानि समाव गासै 400निफ्राय 500सो मानसिफोर बाहाय गाखोदोंमोन। दा बे मोनसे टिकेट सिस्टेमबो खालामनाय जादोंमोन। नैबे जेब्ला रिअपेन खालामदोंमोन, बे रिअपेननिफ्राय टिकेट सिस्टेम खालामनाय जादोंमोन सासेयाव 15 रुपिसनि। दा बेनि गेजेरजों टिकेट फाननायखौ बांसिन फाननो हानायनि असिला लानानैबो माखासे रेस्ट्रिकसन थानायनि अनगायैबो बाहाय बांसिन बिबांनि टिकेट फानदों जानांगौ। टिकेटनि बेसेनखौ मोननो हानायनि थाखायबो जानो हागौ। दा बियो मोनसे गिदिर आनलाकि बाथ्रा। मानोना जे जायगायाव 150 जनल' मानसि गाखोनो हायो, बेहाय जुदि 400-500 जन मानसि गाखोनांगौआबो जोबोद गोब्राब। अब्ला बेबो मोनसे मेइन जाहोन जानो हागौ। अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो सानदों बे रेस्किउ अपारेसना दासिमबो सोलिगासिनो दङ आरो दासिमाव गोबां ट्रुप्सफोर, फायार ब्रिगेडफोर, कामान्ड'फोर बेफोरखौ बाहायनानै दासिमबो सोलिगासिनो दङ। आरो हरनि गेजेरावनो बाहाय दैयाव गोलैनायनि जाउनाव दैयाव नागिरनाय, आरो बेबो हरनि गेजेराव लाइट गैया, टर्चनि लाइटजों नागिरनाया मोनसे गोब्राब खामानि जानानै फैदों। अब्लाबो दासिम रेस्किउ अपारेसन खालामनायनि गेजेरजों गासै 122 माने 122 जनखौ अलरेडि डेड बडिखौ मोनखाबाय बिथांमोननिखौ। आरो बेनिफ्राय 100 जन मानसिफ्रा दासिमबो मेडिकेलाव थाहैनो गोनां जादों। आरो बेनिफ्राय थैनायनि बिबांखौ दासिमबो 80-70 जनसो मानसिखौ दासिमबो बिसोरखौ मोननो हायाखै, बोखांनो हायाखै। अब्ला दासिमबो सोलिगासिनो दङ रेस्किउ अपारेसना। अब्ला जों दिनैनि बे मैयानि मोनाबिलि समनि जाथाया जोबोद दुखु गोनां जाथाय। बुंनो थाङोब्ला बेबायदि जाथाया जानो नाङामोन। बेयो जाहैबाय जोंनि जेबो सांग्रांथि गैयैयाव आरो प्रसासननि सरकारनि माखासे सांग्रांथि गैयैयाव जानो मोन्दों। मानोना गोबां फुराना बे ब्रिजखौ चेक खालामनायनि गोनांथिया दङ। आरो बेनिफ्राय एलाउ होनाय आरो एलाउ होयैनि खोथा दङ सरकारनि बिथिंनिफ्राय। दा बुंनो थाङोब्ला ओंखायनो बे जाथायफोरखौ आरोबाव PM मदि आरो बेनिफ्राय गुजरातनि CM बिथांमोना नायदिंदों। आरो बेनिफ्राय PM मदिया जाथाय जानाय लोगो लोगो साफ्रोमबो थैनाय न'खरनो गासै 2 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों लोगो लोगोनो। आरो बेनिफ्राय जाय जोखोम जादों बिथांमोनहा 50,000 रांखौ होगोन होननानै फोरमायनाय जादों। दिनैनि भिडिअआ बेखिनिनोमोन। अब्ला नोंथांमोन बयखौबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। अब्ला बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।